Hello everyone, आंनि गोदान भिडिअआवहाय नोंथां बयखौबो बरायनाय थाबाय। नै दायो जों अफाय सफैखो नायलांदो नोंथांमोना। नै बावखुंग्रि फेस्टिभेलाव सफैबाय। मैयामोन आरो 13 एप्रिलावहाय। नायलांदो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम। ट्रेकिं खालामनो थांनाय जादोंमोन जोङो मैयाहाय। नै लामायावहाय लावथि बायनायखाय बायनानै लाग्रोबाय जोङो, नङाबा गाखोनो हानाय नङाना, लावथिनि हेल्पजोंसो गाखोनो हागोन, बेनि थाखाय बाइक्सआनो लाबाय जाय फाराफारि। नोंथांमोना आंनि भिडिअखौ लाइक, शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनाय जाबाय। नायलांनानै बयबो फुंनि 7टानिफ्राय स्टार्ट खालामदोंमोन जोङो। फुङावथ' नै बारा मानसि गैयामोन जों थांनायावहाय। गाखोयै जोङो दसेनो मेंदोंमोन आरो मेंनानै रेस्ट लादोंमोन। रेस्ट लायै लायै थांनो हाखायो नालाय, बेनि थाखाय मेंबायबो जोङो दानो। मेंजोब्बाय फैगोन दे खाथिसो फैदां। फैना फैया नेयै थांनांगौना। मेंजोब्बायनो। नै दाना लोगोआ मेंनायखाय थाइबें लेबनानै होदोंमोन आङो। बिसोरो मेंथारबायमोन, ब्रेकफास्ट खालामनानै फैयाखैमोन नालाय जोङो। बेनिफ्राय जोङो बिसोरखौ गालांनानै जों साब्रै थांबाय। दसे रेस्ट लानानै गाखोफिनबाय नै। ओमफ्राय गोजौआवबो दखान होथारला जादों। दा गोजौआवहाय थिखांना लाबोदों दां ना, बिसोरो खम गिलिर थिखांना लाबोबाय बिसोरो बुस्थुफ्रा। दिफाना थाबोबाय गैला, जोंल'सै साब्रैल' फैबाय। नै मेंजोब्बाय जाला। भिउआ हनै जि मोजां ना। आंखौ गाज्रि लाखादों। MLA हस्टेलखौ नुहुरा हनै बिथिं। MLA हस्टेल बैयो मिनिस्टारफोरनि हस्टेल नो। दालाङा बबेसिमाव सुदेम? दालां जेबो मोथो गैला। दहायहाय बिराद संख्लाय मोनथारदोंमोन। फैयै दालाङा नै दासो मोनबाय। आं हारसिंसो फैग्रोनाय जाबावबाय, बिसोरो मेंनानै थाबोबाय। नै दालां मोनबाय। मोननोसै खोमा, फार्स्ट टाइम गाखोदों नालाय मिथिथ'वा। मालायफ्रा खारोसो नै ओइलाय जोंहा जाथाया। जानायसो जानायसो। एबार सक्ति फैजोब्बाय, नोंसाखौ हालाबो। सक्ति फैजोब्बाय। बाक्सा फैबाय। दाना उदै गिन्द्रि जाना हारसिं गलाय बै बुसकास जानो लुबैयो थैगासिनो। माबायदि दन्दर नामा? आइफोर नायनोसो लुबैयो आं थांसैसो। ओइ बोरै जाखो, गोलैखो ना माखो? गोलैदों नैबे, नुस्लाबासै भिडिअ'आव। नै अनजिमाया गोलैबावबाय। गुफा नायनो फैदों जोङो, गुफा नायनो फैनायानो नै दाग जाबाय आंना। मा होनदों? गुफा नायनो फैनायानो गोलैनानै दाग जाबाय। गोलैदों बियो स्लिप जानानै। औवा बिलाइया लिमोनलानो ओंखायनो। गुफा हनै देम गुफाया बेनोदां हनै नङा। ओइ जामिला गायब जाबाय मानसिफ्रा, थुहांसै। ए बे गुफायानो नङा हनै, माखौबा गुफानो फ्रेंकसो खालामजाबाय। गैला थुनो थांफिनसै, बिथिं नङा जायगा लामाया। ओइ हनै बैजोंसो। ओइ लामा गैला, लामा दं बिजों। गाबोन थाग्राया अबे? ओइ थाग्राया गोजौखायसो। बेसे गोबाव दङ? दङ। आन्दायदों लामाखौहाय। ओइ दा फैफिनायाव मेंबावगोन जोङो, है थांला।
Sale. Sudah. Ui hàng này đơn ra lại. Bao nó hàng ra, bao đâu cũng phải. Sudah. Rồi làm em lúc ra. Làm em lúc ra bài thôi rồi. Mang cứ. Ang gakan sih dah ya. Kosto apa gakan hamai finally. Ayo. Nah, bisir lu keberapa tanggur bay. Oh, nih biar nudung kema. Oh, nih. 자, 비디오 खालामबाय आं बिदि जेबो सानाखै आं सोंदोंसो काहानिसो नोंस्रा आंखौ माबा होनगोन भिडिअ खालामदों आं ओमफ्राय बिदि ओरै खालामनो रोङासिनो आङो नों दहाय होनहरासै आं होनखाबाय काहानि सोंलांगोन आं होननानै सोंगासिनो आहा दन्दरानो दासिमबो मोनाखै नागिर मा जाबाय गुफाखौनो दासो थांगासिनो नै आयौ नै गोलैलांबाखै खाला फिउ नागिर मोनथारबाय औ सानैया थाबोबाय सानैया फैबाय tor nama Tadi hoननायखौ bong थायो नामा दै bong थायो माया bong सारा अनो सारा बेनो थायो ओमफ्राय माला ओंखारो मालाय नोंसोरबो नुखायाखै दा गोथार मानसियासो बेनो हा गोथार मानसियासो ए खांख्राय ए ओइ बेहा भिडिअखौ होफैदो आदैया माबा थु थांगासिनो आङो खांख्राय जानायावसो नुयो र' आदै दाहोनथ'खा र' आं गाखोनि आइ सुदे आंखौबो खौलाय नायथारनोबा ना माबे र' नाहरनि आदै नायथ'ला फैदो बोखांसां आदै खाहानिखौ खिथा दे खानो खिथादो दे एसे दे आदै खिथादो मारै खांख्राय जानायावसो मिथियो होननाया खांख्राय माने बै जरावसो बैयावसो मिथियो खांख्राय जानाया गोदो नुयोमोन खांख्राय जाबासो नुयो ना माथो औ खांख्राय जायो बे खांख्राय जायो बावना सोंबोदे ए खांख्राय जायो बावसो नुयो नालाय बैयाव जाहैयोमोन आगान थायो आगाना बिसिना उल्थासो औ आदैया उल्थासो जायो होनलाय नै जों लादाखौ खोनागासिनोसो दां आदै बे होनबालाय बयसो सोंगासिनो जिरायनानै काहानि स्ट'रि सोंगासिनो सुदेमा नुयो जा पबित्र मानसि बिसो नुयो आरो नुनो बे फेस्टिभेल जानोबो दा नुलालै नुलाना गोदोहायसो दां गोदो ओंखारोमोन सुदेम बे एसे लेखा जाबायना जानाय जौ लोङै सुवा सुदि जाबायना अ जिरायना खोनासंगासिनो सासेया काहानि सोंनानै लादां बिदा आजि खोन्थाबाय आंनो बावनासो थाग्रा न'खौ आंहा नायफैथारबाय बैथिं थांबावसां ससे दे थ' ओंखारा बिनिफ्राय नाहरसै दा हाबलांजोबो मानसिफ्रा मिथियाखै बबेजों हाबलाङो आइ जों एथ' मुथुवा बोरै हाबलांनो हानांगौ दे नै दै नाजावगासिनो मानसिफ्रा आदै बबेजों हाबलाङो आदै सोंगासिनो अबेजों गुदुङाव हाबलाङो एथ' मोदोम मटिजों बोरै हाबलांनो हानांगौ दे गुदुं सिङाव सोंगासिनो हनै जिरायथाबनानै मा गुदुङाव बोरै हाबो होनगासिनो हाय होनलाय ओइ ओरैहाय हाबोनो बोरै ओंखारा नै बोरै ओंखारा नों बेयाव नों बोरै ओंखारा उन्दै ओइ उन्दै ओइ ए बर' नङा नोंसोरो गार'सोना ए गार'बा गार' गार'फ्रा बर' रोंखायोना अबेनिफ्राय फैदों नोंसोरो थिख्रि खेलानिफ्राय नामा हा मा गामि नोंसिना थिख्रि खेला राबासो थगायबावबाय गावस्रा जोंखौहाय राबापारानिफ्राय नामा ओंखार नामायो मादै ओंखारजायानो माथो
दै लागासिनो उन्दैया ओमफ्राय नै बेयाव ओंखारना ओरैनो बिदि ओंखारलांजायो नामा देलाय जायगा नायलाय ओइ ओंखारजाया बिजों मा सोंगासिनो नैबे मानसिया स्ट'रि सोंबाय जोङो मानसिफ्रा हमनाय गुफा नायग्राफोर गासिबो बिसोरो मादै फैलायबाय मादैया गाखोनो हाया होननायाव फैबावबाय ओइ मादै नाखौसाय गाखोनो हाया होननाया मादैया फैबावबाय गाखोनो हायाबा फैथारबा उफाय गैया गोसोआ थानो हाथाराखै ओइ माबायदि मोनखो सुदेम सोंबाय एसे खाहानिफोरा मोरै मोरै खांख्राइ जानाय आगानावसो मिथिनायनो बे फैनायखौ थांफिनसै दायो ना ओरैनो नाहर खनसे आरो ओंखारख्लायबावबाय बिसोरो मोजां ओंखारलाङाबा गोलैगोन युट्युबार नामालाय औ रैरु बिस्लारि दाथ' नेटबो गैयाना औ खालामगोन दे औ दे क'क्राझार थेङापारा लकेल निफ्राय ओंखारनानै नै बेजों ओरै नै जाय माबायदि ओंखारनांगौ नायलाय आयौ खाथ्रासोखा आरो नै बिथिंबो आयौ देनजार दंलांखायो हाबलांबा हाबलांजायो होनदों ओमफ्राय जों लामाखौनो जानाय नङा गिदिर मानसिया बोरै हाबलांनो हानो हाबलांबा हाबलांजायो होनदों हाबलांनो आयु खानासो नुजोब्बाय खाना आबौ बोराय अपारेसन जाहांनाय आं नोंखौ थामनेलाव गागोनथ' सि बायबोलायनांदों नै जोङो मोनसेयावनो 40 थाखा मोनसेयावनो 40 थाखामोन लावथियाबो उफाय गैया लावथि लायाबा गाखोनो हाया गुफा नायदोंमोन जों गुफा फैद' आयु दायो टाइमा बेसेबां जाखोथाय आयु गैला हनै 9:10 जाबाय खोनायोल'मोन नै गाहायावहाय सानैया थाबोबाय नायफैबाय सानैया थाबोबाय जोंल'सै गुफाखौ नायफैयासै बिसोरो थांफिनसै र' ओंखारग्रोनोसै प्लेन जायगा मोनलायबाय नै दायो मेंजोब्बाय आनैया नै आनैखौ फैयो आनैया गाखांबायसो मालाय जोंहा जाला हनै जाला सानैयाथ' गैबावा महरबो मोखांबो नुला बिसिनि मेंजोब्बाय मोनथारसै बै थिखिनियानो मोनथारसिगोन गैथारला मेङै दासो मोनबाय नै गोजौआव थिखिनियाव टाइमबो जानायखाय सान्दुं दुंबाय ओमफ्राय सान्दुं दुंनाय मानसिफ्राबो जि बुरजा जाबाय मानसिफ्रा बार खोलो खोलो गुसु थांफिनसै दायो थांफिनना थांफिनसै थांनायखौ भिडिअ लायाबो जानो हासिगौ दे मेंजोब्बाय बिराद मेंबाय ओरैथिं थां ओरैबो मानसि जेरैथिंबो मानसिमोन जि मानसि जाखाबायमोन सान जानायखाय जोंहाथ' थांफिनबाय नै ओमफ्राय मानसिफ्रा दासो माबागासिनो फैगासिनोमोन जि माबा जाब जालायनाय थाबायनाय जायगा मोनलाय जालायथारदों नै नुदोंना नोंथांमोना जि लोब मानसिमोन गाहायाव ओंखारख्लायबावनांगौ बेसेबांबा गोजान बे टाइमावनो नै जों साफायनायखौ राजाया
बैयावहाय आदा जेम्स दङ आदा गाखांबाय Mantap sudah. Deh, ada tangga. Finally नै हालोद खाराब जाजोबनानैसो दासो सफैफिनबाय नै बेखौहाय दिफानखौ लोगो मोनफैफिनबाय बेहा गाखोनो हायाखैमोन नालाय ओमफ्राय जोंहा बेखौ लोगो मोनफिनबाय जेराव थादोंमोन नालाय बियो ओरैबायदि मानसिखामोन जेरैथिंबो मानसि थाबायनाय जायगाखौनो मोनलायखायाखैमोन थोन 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 हाद्रिजों माजों हालोद खाराब बेनोमोन फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स खालामबाय माबायदि मोनो बेयाव बावखुंग्रियावहाय ट्रेकिं खालामनायावहाय माने आलदा हाजोआव खालामबाय बाट बावखुंग्रियाव फार्स्ट टाइम खालामदों आरो फुंनि 7थायाव गाखोनानै फैफिननायाव 12:15 जाफैदोंगोन जा गोबाव नेला जों बेनोमोन आंनि एक्सपिरियेन्सआ नोंथांमोनखौ थेंक इउ सो माच जोबजासिम नायनायनि थाखाय आंनि भिडिअखौ नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन ओमफ्राय अननानै आंनि चेनेलखौ बयबो लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै हो लोगोफोर नोंथांमोना बाय